गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागुनि नामाव गोजोननाय जासिग्रोनाय थाबाय। दिनै आङो जि बासुगावआव बे खामानिखौ मावदों, बे खामानिखौ मावनायाव आं माने गोबां आंनि माखासे लोगोफोर दङ आरो जाय लोगोफ्रा दिनै गावसिनि बेसेन गोसा समखौ दोननानै दिनै बे आंनि बे प्रग्रामाव बिथांमोना फैनानै जाय बिमा माहारि बुरैसा बुरैसा, जाय बिमा माहारिया माने समल'सै थैनो थाखाय, दिनै बे समाव बिसोरनो आङो बैसागुनि नामाव रंजानाय दिनाव बोसोरसेयाव खनसे जि रंजानाय सान बा दिन, बेयाव जाहाथे आं बिसोरनो बेफोरबायदि फिसा बुस्थुखौ होनानै आङो बिसोरनिफ्राय आसिरबाद लास्रानो मोनगोन होननानै बा लानो मोनगोन होननानै आं बे खामानिखौ आं मावफैनाय जादों। बिथांमोनाबो आंखौ जि खामानि बे बा बुस्थुखौ होफैदों, बिथांमोना जोबोद खुसि। मानो होनना बुङोबा आं माखासे बिथांमोनजों गोबाव सावरायबायबो, रायलायबाय, मिनिलायबाय, रंजालायबाय। दिनै बैसागु जि फैगासिनो, बे बैसागुआव बिथांमोना मोजाङै मोजां बे ड्रेसखौ गाननानै रंजागोन आरो मोसागोन होननानै आङो आसा थाबाय आरो। बेसेबांसो सुबुं? ओरैनो बावहाय दा खमाव गैयाबाबो 300 जनसो दङ आरो बिनि उनाव जेब्लानाखि बैसागु जाथारनोसै, बे समाव नोंथांमोन रायजो राजाफ्रा नुबावगोन। बेयावनो आरो दस्रा जाथि बेंगलि फेडारेसननि आरो माखासे साइडआव राजबंसिफोर बिथांमोना आङो होनो आखायाव लाबोगासिनो दङ। मानो होनना बुङोबा बिथांमोना दिनै आंनि जाय सारियाव थायो आरो जाय बिथांमोना दिनै बे राननायनि बाहागोआव खालामगासिनो, बिथांमोना आंजों अरायसम लोगोआव थायो आरो अरायसम बिथांमोना आंखौ हेफाजाब होयो। बिथांमोननो आङो दिनै जेबो आं बिथांमोननो होनो हायाबाबो बिथांमोना आंनि जे खामानि मावनाय, बे खामानि मावनायाव बिथांमोना अरायसम थानानै आंखौ सहाय होयो आरो। दासिमाव नोंथाङा गोबां गैजा रोङिफोरखौ अनसुंथाइ होबाय एबा अनसुंथाइ होनानै खालामबाय आरो माखासे जायफोर माने देहायारि जेंनायाव फाहामथाय लानायाव प्रब्लेम जानायाव हेफाजाब होनानै नोङो मोजां मोनसे गाहाम देहा लाफिनबाय। आरो दासिमाव बेसेबांसो नोंथाङा हेल्प खालामखो? बुंनो थाङोबाथ' बे बुस्थुखौहाय आङो हिसाबबो खालामनाय जायाखै। फ्राय न'आवथ' बिराद मानसि थाङो, मालाबा मालाबा 25 जन गाहामबो जायो आरो मालाबा समाव आंबो थांनानै नायो आरो अबावबा जुदि आं सहैयाब्ला आं आंनि मानसिखौ आं थिनहरो। बासुगाव एलेकायाव जेब्लानाखि आङो सिगांनि समाव आं बुंदोंमोन हानायखिनि आं नाजागोन होननानै, बे बुस्थुखौ आङो आंनि मानसिफोर दङ हिसाबै बासुगाव एलेकायाव बेसेबां आंनि मानसिफोर दङ, बिथांमोनखौ आङो फाथायो। मालाबा समाव आङो अबावबा दस्रा जायगायाव थाङोबा बिथांमोना आंखौ हेफाजाब होयो। आरो दिनै आङो जि खामानिखौ मावदों, बे खामानिया आंनि थाखाय थोजासे नङा, खिन्थु मालाबानि समाव जि थाखा फैसानि प्रब्लेमाव आङो अबावबा खामानिखौ आङो दोनथ'नांगौ जायो। दिनै बेखौ आङो नाजागोन आरो मावलांगोन होननानै आंनि माने नाजागासिनो दङ आरो आं नाजानायखौ आं मालाबाबो आं फावसयनाय नङा आरो आंनि जि नाजानाय, बे नाजानायखौ रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाया नुबाय थागोन। आरो आंनि जि खामानि मावनाय, बे खामानि मावनाया आंनि बेक्तिगत गोसो दुगा गोसोजों नङा। जाय बिथांमोननो आं दिनै गोरिब गुन्द्रा, जाय मानसिफ्रा जानो थाखै, जाय मानसिफ्रा गाननो थाखै दिनै गैया, बिथांमोननिफ्राय बोर आसिरबादखौ लानानै आं दिनैसिमावबो आं जौगागासिनो दङ। आरो आं बिसिबां मानि दान होदों आरो सहाय होदों, बे बुस्थुआ आंनिफ्राय मालाबाबो नुकसान जाया आरो आंनि बुरुंसु आंनियाव माब्रै फैगोन आं बेखौ फाथा मोना, खिन्थु इसोरासो आंनो बे बुस्थुखौ आंनो जगायना होयो होननानै आं सानो आरो। नोंथाङा सासे समाज सिबियारि। बेफोरबायदि हेल्प खालामनो माने गोबां जेंनायाव गोलैनाय सुबुंफ्रा नोंनाव फन हरो एबा नोंथांखौ नागिरो। नोंथां बै समाव माबायदि नोंनि मेन्टेलि, फिजिकेलि माबायदि हेल्प खालामो, माबायदि नोङो मेन्टेनेन्सआव थायो? फैनायाथ' फैखायो, फना बिराद फन फैयो। मालाबा समाव आं फनखौ रिसिभ खालामनोबो मोना आरो मालाबा समाव अबावबा जुदि प्रग्राम जेनेबा मिडियाफ्राव बा इउटुबारफ्राव आं जुदि नुयोब्ला, जि बुस्थुखौ आङो एकदमबारे अबस्था गाज्रि नुथारबाय, आंनि गोसोआव गाबखांफैबाय, बेखौ आङो नाम्बारखौ नागिरसे नागिरनानैबाबो आं बिसोरनो आं जाखिनि हायो, आङो मानसिखौ नुवाब्लाबो आङो आंनि जि एकाउन्टआव जा थायो, बेजोंनो आङो बिथांमोनखौ आं सहाय होयो। आरो जि बुस्थुखौहाय आंनाव फन फैयो। बे फन फैनायाव मालाबा समाव आं रिसिभ खालामस'नो मोना, मालाबा प्रग्रामाव थानाय, मालाबा आं गारि सालायनाय, बेफोरबायदिनि बेलायाव दिनै आङो जेब्लानाखि आङो टाइम फ्रि जायो, बे समाव आं नामखौ नायै नायै आङो फन बुफिनो। आरो बबेबा समाव आङो फनखौ बुफिननो हायाबा, आं टेनसनाव थानायाव बा दिनै ओरै मावोबा आं गाबोन ओरै मा मावगोन, दिनै आं ओरै मावोबा समफोर आं बोरै बोरै मावगोन, आङो माने साननाय आरो उन्दुनाय समावबो आंनि साननायाबो बेनो आरो माने आं रायजो राजाखौ माब्रै आं सहाय होनो हागोन, बबे लामाजों थाङोबा आं आंनि थ्रुयै सोरबा बायदि मानसिया हामनायखौ मोनगोन बा आंजों लोगो मोनगोन, थिग बेखौ आं सानबाय थायो। आरो जाय बिथांमोना दिनै गोबां मानसिफ्रा आंनाव फन खालामो, अबेबा अबेबा नाम्बार जि नाम्बार गोदान फैयो, सोरनि नाम्बारखौ दोननो, सोरनि नाम्बारखौ हमनो, बेफोरबायदि जालायलायो। मालाबा समाव आं जुदि मालाबा समाव आङो बाहेरायाव थांनानै दसे सम जुदि थायो, आधा घन्टासो थायो, थाबोब्लानो माने मिस कलफ्रानो माने गोजा जाफैजोबो। बे समाव आं साननोसै, सोरबा जुदि एमारजेन्सि नांथारगौब्ला रिपिट बिसोरो आंनाव कल खालामफिनखागोन होननानै आं माने नेनानै थायो। आरो मालाबा समाव मोजां रायलायबाय, जि समाव आङो हरनो हाबाय बे समाव आं हरबाय, जि समाव आं हरनो हाया बे समाव आङो टाइम आरो डेट होनानै आं बिसोरखौ आं सहाय खालामो आरो। नोंथांखौ मोनसे माखौ जाहोयो, रायजोफोरखौ बोरै अनसायो, बेखौ रायजो राजाफ्रा मिथिनो लुबैयो, मा मा खालामो? नंगौ, गोबां मानसिफ्रा आंनाव बिदि कुइसन फैयो आरो सोङोबो। आरो जाय बिथांमोना आंनाव सोंदों, बे सैथो, आंखौ नंगौ मा मावो होननानै। दिनै आं जाय खामानिखौ आङो फिसा फिसौ बिदिनो बिजनेस मावनाय आरो प्लास ओरैहाय जेन'बा सोरजोंबा जेन'बा थिखादारफोरजों गेदेरमा जाय आं लिडार होननानै आं बिसोरखौ मानियो, बिथांमोना आंखौ लाफायो। बिथांमोनजों आं खस्थ' मस्थ' मावफानानै बिथांमोननि जि होयो बिथांमोना, बे बुस्थुखौनो आङो दिनै लानानै आंनाव माखासे एसे दोननानै आं रायजो राजानो बेखौनो आं राननानै होयो। आरो बे बुस्थुखौ जे आं होयो, बे बुस्थुखौ आं जाय बिथांमोना आंखौ दिनै आं जाय मानसिफोरखौ लिडारशिप होननानै गनायो आरो बाख्नायो आरो मानियो, जाय बिथांमोनखौ आं दि लोगो मोनदों, बे लोगो मोननाया आंना ओरैनो नङा। जाय मानसिफोरखौ आङो, गैयि मानसिफोरखौ आङो अनसुंथाइ होदों, बिसोरनि आसिरबादानो आंनो बोर सारस्रिनानै आं बै मानसिफोरखौ आं लोगो मोनदों। आरो बिदिनो आं गोजौसाव गोजौ आं लोगो मोनलांबाय थागोन। आरो आंनि जि मावनाय बे खामानिफ्राव जाहाथे आङो आवगायलांनो हायो, बेखौ आङो अरायसम आं रायजो राजानिफ्राय आसिरबाद आरो बोरखौ आं लानानै आवगायलांबाय थागोन आरो। কৈয়ে ক'ব লাগিব, আমি ভবাই নাছিলোঁ যিচুৱা চাম্প্ৰামাৰী যে এজন মানৱ দৰদী ব্যক্তি। আজি কিছুদিনৰ পৰা আমি দেখি আছোঁ, যিচুৱা চাম্প্ৰামাৰী বিভিন্ন শিতানত প্ৰতিটা জাতি জনগোষ্ঠীক মানুহক আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত তেখেতৰ যি নেকি এটা মানে পদক্ষেপ, আমি শলাগ ল'বই লাগিব। তেওঁ সদায় মানুহ সৃষ্টি কৰা মেন মেকিং ইণ্ডাষ্ট্ৰী বুলি ক'ব লাগিব। মই বিভিন্ন শিতানৰ বুলি ক'ব গ'লে গোটেই উদাহৰণ দিয়া সম্ভৱ নহয়। তথাপিও তেওঁক মই কেইদিন আগতে দেখিলোঁ, উত্তৰ অঞ্চলত এখন পৰিত্যক্ত বিদ্যালয়ত বিভিন্ন চৰকাৰী পক্ষৰ সহায় বিচাৰি হাবাথুৰি খোৱাৰ পিছতো সহায় পোৱা নাছিল। কিন্তু যিচুৱা চাম্ৰামাৰীক এটা ফোন কৰাৰ লগে লগে তেওঁ লগে লগে এখন বিদ্যালয় নিৰ্মাণ কৰি দিলে। উচ্ছেদিত পৰিয়ালসকলক মানে তাৎক্ষণিক সহায় দিয়াৰ কাৰণে তেওঁ নিজা আৰ্থিক মানে পকেটৰ গাঁঠি ধন ভাঙি তেওঁ তিৰপাল, কম্বল, ষ্টুডেণ্টবিলাকৰ কাৰণে তেওঁ মানে পঢ়াৰ কাৰণে কিছুমান সা সৰঞ্জাম যোগান দি যি এটা মানে মানৱতা দেখুৱালে, আমি ক'ব লাগিব। তাৰোপৰি দুখীয়া দৰিদ্ৰ বা বেমাৰীসকলক গৰীব ঘৰৰ তেওঁ যি ধৰণে সহায় কৰি আছে, সঁচাকৈয়ে আমি তেওঁক এজন নেদেখাজনৰে দান, অৰ্থাৎ ভগৱানৰ দান বুলি ক'ব লাগিব। আজি বাচুগাঁও অঞ্চলতো প্ৰতিটা জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহক তেওঁ যিহেতু ভাল পায়, বিহুৰ দিনত, ঈদৰ দিনত বা আমাৰ নাম যি বেংগলী সম্প্ৰদায়ৰ মানুহসকলে তেওঁলোকে এক নাম কৰে, সেই যি গৰীব মানুহসকলে নামত যোৱাৰ কাৰণে যি নতুন বস্ত্ৰ পৰিধান কৰি যাব, সকলোকে মানে নতুন নতুন বস্ত্ৰ দিয়াৰ কাৰণে আজি আমাৰ বাচুগাঁও অঞ্চলত আহিছে। আজি কোচ ৰাজবংশী অধ্যুষিত অঞ্চলত আহি প্ৰায় 300 ঘৰ মানুহক, গৰীব মানুহক তেওঁ আজি বস্ত্ৰ দান কৰিলে। সঁচাকৈয়ে ই এটা মানে লেখত ল'বলগীয়া অনুষ্ঠান। আগন্তুক দিনত যিচুৱা চাম্ৰামাৰী আৰু ভাল কাম কৰক, সমাজৰ কাৰণে যে আদৰ্শ হৈ থাকক, তাকে আমি কামনা কৰিছোঁ। অহা আগতে কেনেকুৱা পাইছে? ভাল লাগিছে খুব। আগতে যেনিবা এনেকুৱা কোনোদিন দিয়া নাছিল কোনেও। আজি প্ৰথমবাৰ দেখা পালোঁ যে নতুন বছৰৰ আগে আগে আজি যিচুৱা চাম্প্ৰামাৰীয়ে মানে বস্ত্ৰ দান কৰাৰ কাৰণে আৰু নতুন যোনে মানে বহুত আশা কৰি আছিল আৰু ল'ব পৰা নাই, তেওঁ হয়তো বিৰাট আজি আনন্দিত আৰু সেইটো কাৰণে আমিও মানে বহুত আনন্দিত আৰু কি। আগন্তুক মানে বহুত ভাল ফিল হৈছে আৰু। আৰু আশা কৰোঁ ভৱিষ্যতত যদি এনেকৈ আৰু কোনোবাই দুখীয়া মানুহক এনেকৈ সহায় কৰিব আহে, তেতিয়া আমি বহুত ভাল পাম। আৰু যদি আশে পাশে কোনোবা এনেকুৱা আছে দিবৰ কাৰণে আগ্ৰহ কৰি দিব পৰা নাই, কোনোবাই মন যায় আছে খুলি ক'ব পৰা নাই, তেন্তে আহি আপোনালোকৰ মিডিয়াৰ জৰিয়তে যাতে ইয়াত আহি দিব পাৰে আৰু কি। বাইদেউ, আপুনি ক'ৰ পৰা আহিছে? মই নেহাল গাঁৱৰ, অঁ।